हालेलुया बे समाव आङो मोनसे जोंनि रोजाबग्रा हिमबुकनिफ्राय मोनसे मेथाइ खननो सानबाय। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि पापफोरनि थाखायहाय थैदों, जोंखौ बासायनो थैदों, जोंखौ रैखा खालामनो थैदों, जोंनो स्रांखौ होनो थैबाय आरो बियो सिखांफिनदों। दा बेनि सोमोन्दैनो आङो सम जाथ'वाखैबाबो सोरजिना बेनि हाबनायखाय आं बे समाव अरायबोनि थाखाय बे मेथाइया जोंनि जिबनाव बेरखांनाय बायदि आङो बे समाव जोंनि रोजाबग्रा मेथाइ हिमबुकनिफ्राय 184 नम्बरखौ आङो रोजाबनो सानदों। आंनि पापनि थाखाय, आंनि पापनि थाखाय, आंनि पापनि थाखाय जिसुआ थैबाय। आंखौनो बासायनो, आंखौनो बासायनो, आंखौनो बासायनो दुखुजों थैबाय। आंनो स्रांखौ होनो, आंनो स्रांखौ होनो, आंनो स्रांखौ होनो क्रुसाव थैनांबाय। आंनि मुङै बियो, आंनि मुङै बियो, आंनि मुङै बियो दुखु जानांबाय। आंनि जिउनि थाखाय, आंनि जिउनि थाखाय, आंनि जिउनि थाखाय बियो थैनांबाय। जिउ होनायजों बियो, जिउ होनायजों बियो, जिउ होनायजों बियो जोंखौ बासायबाय। हालेलुया। लोगोफोर, बे मेथाइया जोंनि जिबनावहाय मोनसे गोसो गाबनायनि मोनसे मेथाइ। नुनायाव जों बे बाथ्राया सलसलायै जोङो रोजाबो, नाथाय बे गोसोआ जोंनि गोसोखौ गोसो सोलायनायाव दैदेनलाङो। लोगोफोर, बे मेथाइजों आङो बे 40 दिननि जे जिसुनि दुखुनि समाव बेखौ जों बयबो मानसिफ्रा रोजाबनांगौ, मानोना बे दुखुआ जोंनि गोसोखौ सोलायनायाव लाबोगोन। जोंनि थाखायनो बेसे दुखु जिसु ख्रिस्ट'आ सैनांगौनि थाखाय जोङो दानिफ्रायनो थामथिम जानांगौ। लोगोसे बे मेथाइया जोंनि गोसोखौ थारैनो बयखौबो फोजाखांगोन। बियो इसोरनि बिसा हौवा प्रभु जिसुनि दुखुजों जोंनि थाखायहाय सैनांनाय, जोंनि पापनि थाखायहाय दुखु जानाय, जोंनि पापनि थाखाय बुजानाय, जोंनि पापनि थाखाय सैनांनाय बे मेथाइ। हामबायसै लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बरायथोंसै। प्रेज द लर्ड, हालेलुया।